मा एफा गोजाङोब्रा सल'ना सेमदों नोंनिफ्रायसो ओरैसो माबारबाव बिदिसो डाइरेक्ट नोङो हरलाय माने खम जानायसै साननानै होनदों ना इयो आं सेरजों लाग्रोदों एखे क्वालिटि फैखायो मा बे माबाखौ गथ' अखानाय हरना होबाय खालामबानो मा रावबो नायाब्रा 1 मिनिट थांलायलाङासो दानफिननायसैसो नै 1 मिनिट ग्रोब मावसासेबो फैयाला सिंगोला गैया नायले सोंदो दोनले थांफिननोसै गैयानो बे ओरै नायनाय मोनसेल' थौ थांफिनसै नायनायल' गुसु गुसु गैया नायनो मबाइला बेयाव दानदों बे सेस थांफिननोसै फै 1 मिनिट ग्रोब जालासो ग्रोब हाबफै माथो मानसिफ्रालाय नायग्राफ्रालाय मारै दं बड'लेण्डआ गोलोमनायजों एसे गोदाव सोराव जानानै दंजोबोमोन नामा सेंग्राफोर दावराव दावसि जाना दंनो बड'लेण्डआ दावराव दावसि गारना ब्लद खाबबायलै जों बिदिसि माने मा बुथारलायनाय बिराद खर' सादों बोरैबा थां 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 ओरै देया बायदि मोनलायखादों रा खर' सानायाबो दानसे कमेन्ट नायलाबायनि दै गथुनाया ओरैबायदि जाबाय बड'लेण्ड गारना फैनाया दिनैजों सानथाम जाबाय सानथामसो दा सानथाम जाबाय दिनैजोंहाय एसे गरमद्रायखाय फैनाय जादों आरो जियानो जा बेरायनो फैदोंमोन ओमफ्रायहाय मोनसे दुखु गोनां खोथाया बेनो नेटवार्कआनो मोना जेराव थायो बेयाव एकदम टावारानो गैया नेटवार्कआनो मोना जेबो भिडिअ आपल'ड होनो हायाखै रेडिसै इदिट खालामजोबनानैहाय खिन्थु आपल'ड होनो हायाखै आरो नेयै नायै बयबो सिन्था खालामनाङा नुबाय थागोन दा अरुणाचलाव दंफैयो नै दिनै टावां थांनानैहाय बेक जाफिनबाय मोनसे जायगायावहाय थाहैनांगौ मोनसे जायगायावमोन खिन्थु गोरलैफोरबो दं दा माबा नागारदां गियोसो हराव सालायनोहाय एसे रायज्लायनायसै नामा कमेन्ट नायदोला नायदलि आनिस बसुमतारी मय दं आदा अरुणाचल आं खिथाग्रोबाय दहायनो गेरेमसा आं दं आदा आदसा फै नार्जारि आं फैबाय आदा बयबो फै इस्लारि दि इस्लारि फैबाय बरिया फैनांगौ हेलौ आदा सोर सातथरु गज' आं फैबाय आदा बयबो फै हाय आदा मा खालामदों ओरैनो अदसायगासिनो दं जोंनो हेलौ आदा अनसुमा बसुमतारी फैबाय अहाय दं आदा सुबहुंसार बसुमतारी आदसा हेलौ आदा थांनाया आदा मा खालामदों आदा खेबसे नायजोबनानै ज' रिप्लाय होनायसै आं नै नुजाफैलायबाय बरिया फैबाय ब्र' बरिया इस्लारि बरिया हेल' सान बड'लेण्ड क्या खबर है भाई महन बसुमतारी एकदम थिक थाक हाय आदा गुड नाइट अबाव दं आदा अरुणाचलाव दं खिथाबाय मा खबर आदा देरसा बरिया फैबाय नेटआनो जायालै लोगोफोर नै एकदम सेस गोबावनि उनावसो लाइभ माहाय दं बड'लेण्डआव मोजां दं बड'लेण्डआव लाभ फ्रम कार्बि आंलं आदा थेंक इउ थान्दा थान्दा कुल हाय आदा रिजयस खखा आदा मिजिं मोना गैजोमालै नों बुंनायावहाय माखासे दं माखासेया गैया नोंखौ सोंनो खखा नोंखौ सोंनो नै नोंखौ सोंनोबा दङ नोंखौ सोंथ'वाखैलै ना र' बस्थाखौबो सोरबा सोंहरसाय कमेन्ट खालामो दे बस्था दंना गैया होननानै लोंदोंसो नामा आदा होगासिनो दं लोंनाया आं लाभ फ्रम कार्बि आंलं आदा थेंक इउ बोरै जाखो आदा माथो ब्लग भिडिअ लाबोथारला लाभ फ्रम दिकेजुलि बाथ्रा होद अयथासार गोजांलै गोजांबायसो र' बहाय दं अरुणाचल मानो भिडिअ लाबोआखै आदा नोंनि भिडिअ नायनो नेबाय थानायमोन आं नेथ'बाव र' नुथारसिगोन आदा गरमा माथो आफार आसामावसो दंफैयोनो माथो गोरजिया थायोबालै इयो बबे खि जानायाव दं जाखो र' बे थाफाबाय थाबानो र' बे मिजिं दे बे मिजिं नै बेबो नायबाय थागोन इयो कमेन्ट नायफाबानो सुन्दर
Love from Karbi Anglong ada. Okay, thank you. Rejoice Koka मा फैफिनखो? गरम नांगौनोलै गरम गैया र' दिनैसो नुफिनबाय आदाखौ नुबाय थागोन र' नुबाय थागोन हास'खासै नामा ना मारै मोनलाय आदा हास'खासै होनखायोरा हास'फैदोलै होननायखौ होनो आरो आदसा लाभ फ्रम कार्बि आंलंनिफ्राय गोबाय नायथारदों नामाब्रा आदा मा खबरब्रा मोजां जागोन हेल' आदा अबाव दं अरुणाचल सेट हाय संगीता मारा हाय जांख्रिथायनि थैसाम 2खौ क'क्राझारनि दतमायाव लाबोगोन ना लाबोला दा ओइ दिनै दङ दाबो जाख'नदां दतमायाव मा थांनो नागिरदो हाय आसोल बहा दं दनेश नार्जारि अरुणाचलाव दं लाभ फ्रम कार्बि आंलं आदा दे गुड नाइट अबाव दं बहा दं आसोल ओंखाम उखैबायलै आदा ओंखामा आंबो उखैगासिनो दङ ए मिखासो नोंनि ओंखाम खुरनायखौ मा नांगौ लांनोलाय ओइ रिजस मिखाखौ रावसा फाग्ला थाखा फैसा खामायनायाव ओंखाम उखै नामा मोजां खोनादों दानिया फैसाया मोजां खोनादों हाय आदा मा ओंख्रिया संगासिनो दं जाथ'वाखै दाबो सिख्लाफोरनि मोनसेबो कमेन्ट फैया मारै जाखो नुनाय मानि हौवाफोर गोजा फरायनायलै दे कमेन्टखौबो नै लाभ फ्रम कार्बि आंलं जाबाय थेंक इउ लोङाखै नामा दा लोंदोंलै फाग्ला गुसु लोङाला थानो हायो नामा लागाव जै बर' हारिनि जै नोंबो मोसौ बेदर जायो नामा आदा होद बेदरसो ना बेलाय फाग्ला मा मोसौ मा अमा देन्जार लोंना बुखिलाबायो माथो नोंथां पार्टिनि बागै एगेन्स्ट माथो नोंबो ओइ स्पेलिंआ जायाखै दे मिस्टेक जादों एजेन्स पार्टिनि बागै एगेन्स्टसोलै फंबाय मा AGENC मा जाखो बेलाय मोजां लिर भेरिफिखां डाटा लिमिट जाबाय बिफां गोजौआवसो गाखोनानै 5G नेट नागिरगासिनो नै नोंनि लाइफ बेबो थाबथा सोबावलै माइरि नोङो सोनावगासिनो दं र' नों माहाय दं नों नागालेण्डआव दङ दा र' दा सोनावनो नोंहाय बुद्धा हो रहा है जैसे तुम बुद्धि हो गया ना धर्मेंद्र दिउरि सेट हाय जिलारनि एनुवेल राइड माब्ला जागोन ब्र एनुवेल राइड नाखौ देग्लाय लाथ'वाखिसै दा नोंथांमोना मोनसे दामाखा भिडिअ नुगोन राइडनानो जिलार मोनसे NRM नर्थ इस्ट राइडार्सनिबो फैगासिनो दङ नुगोन आरो आदा कार्बि आंलंआव फैदों बे बोसोराव थांनाय जागोन ना जालाथाय बुंथ'नो हाला आरो फुंजा हाय आदा गुड नाइट आदा खेबसे आं नामखौ ला फ्रम कार्बि आंलं सुन्दर नार्जारि जागोन फंबाय खखाया माथो कमेन्ट खोनामाखै मा थुलुंगा बसुमतारि सोंखांलाय आदा बस्थाखौ देखायलायनानै नैलाय बस्था नोंखौ सोंबाय एबार मा देखायनो सोंलै नै बस्था बेनो अर सुग्रा खामला नै रानासोथ' सालथे नोंसोरखौबो देखायनांगौ मानसिफोरनो बेखौबो आं मावजोबनांगौलाय बोरै जानाय होद ओंखाम उखैबायलै आदा थां जाहैदो थां बिनानै जाहै ESPनो बिनानै जा आदा लोगोफोरखौ खनसे देखायस्रा आदसा बस्था गोसोमखालाय सालथे ना हाजार ओरै थिगैनो दं ओरै दं सासे फंबाय आंलाय नै आं खखा नोंयावबो थाङो मा हाखु दाखु आंखौ सिनायनांगोन ना मानसिफ्रा मा होननानै बुजाहैनो हागौ ना मालाबा दाइमाफ्राव बासिनांगोन ना नोंनि थुयो गनायनि इलिगेल मानसि टाइमाव खालि बुजानायखौल' नुगोनलाबायो बे मा मास्टारमोनलाय ओरैजाय सौख्रु जुखायनो नायो बेसरा खिनाय जानानैसो एसे दुरबल जादों दिनै बायङाखौ दोनथ'स्लाबायनो हाखाखैरा खिनो खानाय हाजोआवहाय अन्थाइजोंसो फुगारदोंबाय दा दै मोनैनि खनायाव खिनानै गावबुरा दुगा जायोलै गावखौ देखा बारा बिराद दुगा जायो बन'बा मारै मोनलाय पस्टआ ओरै ना बोरै खालामोनलाय दहाय मा पस्ट बिलाय फट' लानायाव ओरै जायो पस्टफ्रा गोदाव नुगासिनो दं नै सोरबा फंबायलाय र'
र' मादै र' बिमादै फनदोलै र' दानथ'बाय ओइ उरे रुवाथि होरा रुवाथिया रुवाथि दङ फैसा लाग्रोलायखायोरा गावगाबा थायोलै टावार टावार दहायहाय ओमफ्राय बरफ गोग्लैनानैहाय मानसियाखौनो मा होनो थुला बादि जमा जानाय बायदि जाना थालायबायमोन देखायजोब्बाय दे 10 जनखौबो देखायजोब्बाय सोर सासेखौ नांगौ 1 2 3 सिरियाल नाम्बार स्क्रिनशट खालामना हरब्लाबो जागौमोन जौ लोंदोंना लोङाखै दिनैलाय आदा लोंदों हा फंबाय लोङो बन हाफलै बन हाफा ये बन हाफा kan होनोरा भाई हिंदी से बोलो क्या बोलेगा रे हाय दागरिगेन नोंगौ हा नोंखौ बन हाफासो नुबाय seriously हामालै मा बन हाफा बेलाय एसे मोजांखौ खिथानांगौलै बानायनानै नायनि बिसिनानै नायालै जेबो दलेनाव जे अथेर गैयाथ' र' देखायगासिनो र'लाय कमेन्टआ गोबां थालांबाय नै र' बेफोरनि बायदि जालायलायनायखा र' कमेन्ट फरायनायाव दा बोरामाय र' आदा नों सानसेयाव खनबेसे खियो आदा हाब मारै सिखोरा र'लाय मालाबा लिंहरदो नोंखौ हिसाब लानो र' हेल' हाब मालिकलै सान अफ अ नो है बिदि नङा रा एसे मोजां लिर फंबाय मोजां लिर एसे मा जेकेट गानलायनाय गुसुथार नामा हाब बिराद गुसु जोंनि बड'लेण्डआवबो सुइजारलेण्ड जाबायना आजिखालि हेल' मेथाइ हेल' हाय ला दा आदसा दतमानि नबेयाव लाबोदोंब्रा दा जिटिउआ दाखाल बाथाबारियाव जाखांबाय दा मोनसे जायगायाव जानांगौ दिनैहाय उर्थिया मा खालामनाय दं ओंख्रि संदों बियो बे इन्जिन खयराबारियाव फैब्रा आदा बेरायनो थांगोन र' बेदरल' जानांगौ ना आदा गासिबो जाजायो थिगखौनो होनबाय नों माफुं बेदरल' जानांगौ जाजाजोबो मा लोंखो आदामोन लोंबायलै ओरै मबाइल सोग्रा हनै आदा पटेट' मारै दं होद मा बिलाय आदा फैलाव खानाय गोलाव गैला सिनबाय गुसुंसै लोमथा जाबाय हाननि बसुमतारी अरुणाचलनिफ्राय जाग्रा लाबोफा आदा लांनायाथ' लांगोन महाय हैफानांगौ बिहरग्राबा हिनजावाना हिनजाव हौवाब्ला हैनाय जानाय नङा बिसोर बादा होजोबदों हदा लांनानै हिनजावखौल' हैनानै हेल' ब्र' शादी करो बुड्ढा हो गया इस उम्र में बुड्ढा हो गया क्या अरे मा खालिमदों नों हाद गला लिरबाय बे आदसा राबासो अर सायदों चिफ आदाया दंना गैया इयो बोरायबायलै बेस्रा ओंखारनो हालै जों खालामनाय जिके सारबावनो खखा जिके बबे जायगायाव दं जाखो दा अरुणाचलाव दङ गोजोननाय थाबाय आदा लोगोफोरखौ देखायनायनि थाखाय अके आदा फैलाव लोंगासिनो नामा लोंदोंलै लोंदों खखानि दाबो जोंगासिनो नै फेसवासनि हाब मोखांखौ बोरैबा फानोसै खखाया खाथेजोबो गाज्रि आदा नोंसोरजों राइड खालामनो थाखाय एसिया बिसि आरो मा खालामनो गोनां जागोन बेखौ पार्सनेल खिन्थानायसै आं नोंनो फंबाय दा गरमजों खनसे कल हरना रायज्लायहरलाय प्लिज आदा र' जों एसे लोंनायाव बेस्थ' फंबाय र' अन्थाइ लाहोदो नामखौ सोरखौ अन्थाइ लाहोनांगौरा भिडिअ'आवनो फैलालै आदा मानो फैगोन र' नुगोन र' नै फैगासिनो दं र' नुगोन र' आदा फैलाव खानाय गोलाव आदा मा ओंख्रि जायामोन जों मा ओंख्रि जायामोन जायाख'ना बोरमा जाबोबाय रा दहाय आरसा कस ओइ आदा सना बबे सुइजारलेण्डआव दं नोंलाय बड'लेण्डनि सुइजारलेण्ड आदा गरम गैया नामा आदा गैयालै बबेबा थांखुमादों बे गरमा दे दाख्लै बाइकनि लुकिं ग्लासखौ बे फरायजानो ना फरायजाले रा कमेन्टआ ससेया नै गाज्रिथारलाय मोनसेया दे दाख्लै बाइकनि लुकिं ग्लासखौ खेंख्रा खेंख्रि खालामनानै सिख्ला लानानै बेरायहैनायखौ एसे मोजां खिन्थादो जाय सोर मारमोन
हाब मा नुखोनासैलाय आं बावदोंलै सिदा खालामनो बावदों एसे इन्टेनसना बेलेगमोन आंनिया माबा माबि दुखु दाहा दंमोन ओंखायनो उल्था ओरै गिगदा गिगदि जानानै थादों आरो डिजे क्रिएसन गफुराव फैलाय डिजे दान मोसानो दिवालियाव हाबा लादोलै आदा फैलाव नोंल'सै हाबा लायिया सांग्रां बरगयारि जों गामिनि सांग्राङाथ' लागोन र' लागोन सम फैगोन एसे बैसो जाथों नोंसोरबायदि ब्लेक डमि बल आदा फैलाव मालाबा जोंनाव आलासि जानो फै बाक्सा तामुलपुराव लिंहरलै लिंहर जाहैगोन ना गलाल' नुखायोलै आदा सना नोंखौ नंगौ बरिया हाय जारिमिन ब्रह्म हाय आदा आं सिमेन्ट सापरिनिफ्राय बुंदों अ आदसा हाय सिमेन्ट सापरि SN26थ' लोंखायो दा बिनाव सोंदो बेखौहाय आदा बाजैखौ माला लानो सानखो रलै बाजै मोनथ'ख' लागोन ना आदा बाजैखौ बोरैबा एलियन बायदि नुबायलै नोंखौ बोरैबा एलियन बायदिसो नुबाय नोंलै खोमसिलै मा ब्रेन्डनि लोंखो आदा लोंनायनिल' ना बे सासे मानसिनो लोंनायनिल' नांखागौ ब्लेक डमि बयनो नामा ब्लेक मा ब्रेन्डनि लोंखो आदा बख'लायबाय नै गलालै इयो बिखौनो हाबा जादोलै आदा हाबा जानो लुबैना मा होफैनाय नोंलाय हाबावलाय एसे गोबां होफैलै उनावनो लिस्ट खालामना हरजोबगोन आं र' हाबायाव मा होफैनांगौ आदा मालाबा तामुलपुराव फैबा एडभान्स खबर होलै नोंखौ लोगो मोनफेराखै ओंखाम जाहरबानो जाबाय दे खबर होगोन सेट हाय मन किड्स आदा कार्बि आंलं फैलाय आदा थांगोन र' गलाघाटआव फैया नामा गलाघाट थांनाय जाथ'आ दा हाय दैमु नार्जारि हाय लाभ फ्रम गलाघाट थेंक इउ नार्जारि बरिया नुखायो रा सालथे खबर सालथे हाबा लाबा आदा ख्रिस्टमासआव जों फै नोंजों पस्ट लानो लुगैदों मा गामि ख्रिस्टमासनि इनभाइटेसना फैथों दे बयबो ख्रिस्टमासनि इनभाइटेसनखौ हरबाय था बिराद मोजां मोनो रिजर्समखौ लांफागोन आं बिसोरो जाजोबनो हालाबो सोना लाबोखायो खखामोना बिराद मोजां बिसोर जानायावहाय लाभ फ्रम गलाघाट थेंक इउ पकेट मानि सोना लाबोखायलै अलंबार नार्जारि आदा बाजैखौ मोनोब्ला फार्स्ट टाइम बाइक सालायनो फोरोंदि आदा सना बरिया फोरोंगोन आं ब्लेक डमि बय नै कमेन्ट होलाय नायनोसैखौ मा सोंनो एबार आदा फैलाव नोंनो बाक्सानि सासे नायनानै हरनोसैलै हा सासेल' साथाम साब्रै हरफंबाय आं गाज्रि मोना अख्रां दैखारि बबेयाव दं आदा आरो मा ओंख्रि आरो मा होस गोबां सोंबाय नोङो ओंख्रि संगासिनो दं मिथिथ'आ दाबो गवालपारायाव फै आदा आलासि जानो हाब लिंहरलाबायोल' रा माथो कमेन्टफ्रावल' नंगौ जाखो खनसेबो फैयाखै खोमा आदाया गलाघाटआव थांबायलै गलाघाटआव ओरै आफाराव थांला गलाघाटजों थांनांगौ जायोना जों शिबसागर थाङो जरहाट थाङो ओरैनो आदार्स साइबा आदा आं बेंगलि मालाबा नोंसोरनि राइडिं इभेन्टआव एटेन्ड जानो लुगैदों जानो हागोन ना हाया हायो आदा जोंनि सिमेन्ट सापरियाव मा जाखो बेरायनो फै आदा मेहेरखौनो लाबो जागोन दे ख्रिस्टमासआव लिंहरदोलै आदा आंखौनो लिंहर ख्रिस्टमासनि सिगां आंखौनो लिंहर नोंसोर अब्लासो लिंहरगोन आं आदा आंनिबा नामला कार्बि आंलं फैलै आदा मा जागोन थांगोन गसाइगाव खासियाबारियाव फै आदसा बले थांबाय थाखायो माथो खासियाबारियावहाय आदा नोंनि थांखिया मा खिन्थानो हागोन नामा थांखियाखौहाय बे स्कुल स्टुडेन्टआवसो सोङोमोनलै फंबाय जोंखौहाय गोदोहाय जों बोरायखौलाय मा थांखि सोंखो नोंलाय नै बा नोंनि थांखिया मा आंखौ थांखि सोंदों बेनो MCL जानायनि होनदों नोङो दा गोदान बुंजाथ'वालै मा भाइरेल जानाय दा सम जायैनि सिगांनो नों फैनांगौसो होनगोन आंखौ दा
मा नोंनि दा गोदान थांखिना लायो बाय इलेक्सनाव आंसो थांखि लाना नोंसो लाना होखो आङोहाय गैथ'वा फंबाय र' थांखि गैथ'वा बोराय बोरायनो थांखि थाया स्कुल स्टुडेन्टफोरनाव थायो गोदोसो सोङोमोन रिजुसनाव थानो हागौ सोंनो गोदो NDABसो होनोमोन आं थांखियाखौनो स्कुलावहाय बेखौ बथ'लै बहाय र'सो र' खमायनाय मोनो र' आं माइब्रानि एसे लादोंमोनलै आदा फैलाव हाब बे ब्लेक दमि बया जौ फाग्ला नाङाथार फंबाय नांगौ माथो जाखोरा वाइफाइबो गैया नांगौ माथो जाखोरा वाइफाइबो गैया दासो साबसिन आंखौसो माथो सिख्लायालाय सिख्लाखामोन नोंनि सानग्लासाव नुखादों आं नागादों आं नागालेण्ड फायलाय मोसौ बेदर थाबायनो हालाय जागुरनां थोस हामालै मोसौथ' जा बेंथल थुक्राझाराव नोगोर बार अखा हागासिनो माथो खबर मोनाखै नामा नोंसोर गैयालै बिफां बावखो ना माखो फिसाला सासेल'खौ दहाय ओरै खखासो रायलायहरदोंमोन बिदिथ' खबर नांगौ माथो अखानिबो बारनिबो खबर गैया मोजांसो रायलायहरदोंमोन आंबो देरहासार बाग्लारि आदा नों कार्बि आंलंआव फैफेरबाय बहुद थांबायलाय फंबाय नों आंनि ब्लगखौ नाया नामाब्रा ब्लगाव नागिरदोंलै नोङो कार्बि आंलंआव महै महै थांखो महै खिना फैगौमोन आसनाव नुजोबगोन नोङो फंबाय नोङो होद आसोल आदा माथो नुगोन र' ओइ कमेन्टआ गोबां नुफैनाय ओमफ्राय आंनिया ओरैबायदि नेट प्रब्लेम आदा फैलाव जांख्रिथाय टेक्समा खिन्थु मजा जादोंमोन आं दोनथ'नायसैलै फंबायफोर दै